दा फाइनालि पिआरसिनि लानानै गोदान आपडेट फैबाय बेनो जाबाय नोंथांमोननि थाखाय अपसन फैबाय। हेल' लोगोफोर बरायबाय बड'लेण्ड जब इनफ' इउटुब चेनेलाव आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजां दङ। दा नोंथांमोना भिडिअखौ जेसेबां हागौ शेयार खालामदो, लाइक खालामदो, कमेन्ट्स खालामदो आरो नोंथाङा चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामदो मानोना नोंथांमोना बिग आपडेट लाना फैदों आसाम पुलिसनि अके। स' लोगोफोर नोंथांमोननि थाखाय मोजां चान्स नोंथांमोना एप्लाइ खालामदो दासिमबो जाय नोंथांमोना एप्लाइ खालामाखै दानिया नोंथांमोना अपसन मोनबाय एसटि एससि आरो लोगोसे अबिसि। दानिया बे आपडेटखौ सोर होदों आरो माब्ला होखो बबेयाव होखो थ' नोंथांमोना गासैबो डिटेल्सखौ मोनलांबाय थागोन। जास्ट नोंथांमोना भिडिअखौ फुल भिडिअ नाय बेनिफ्राय कमेन्ट्सखौ खालामबानो जाबाय। दा बेखायनो जों थांसो फैदो अफिसियेल वेबसाइटआव। दा नोंथांमोना मोननाय नङा बे अफिसियेल वेबसाइटआव फैयोब्ला माथो होआखै सानगोन नाथाय बेयाव होग्रोआ लोगोफोर। बे जाबाय मोनसे कम्पानि SSLPRBआ जेब्ला आसाम पुलिसा अर्डार होयो अब्लासो बिथांमोना बेयाव आपडेटखौ होनो हायो। थ' बेखायनो बिथांमोना माब्लाबा मिस्टेक खालामफ्लाङो। दाखालिबो SI आव एडिशनेल क्वालिफिकेसन गैयाबा साबमिट खालामनो हायो अपसन होदोंमोन नाथाय बिथांमोना मिथियाखैमोन जे एनि ग्रेजुवेट एप्लाइ खालामनो हायो होननानै। बेखौ जों मिथियाखै होननांसिगोन मानोना मिस्टेक मावदोंमोन। दानिया हाबाय स' नोंथांमोनहा बेखौहाय एप्लाइ खालामफिननो हासिगोन। दा बेखौ दोनथ'नानै दानिया जोंहा पिआरसिनि बाथ्राया फैबाय जे पिआरसि गैयाबा एप्लाइ खालामनो हागोन ना हाया एबा नोंथांमोना रिजेक्ट जासिगोन नामा गोबां कमेन्ट्स फैदोंमोन। दानिया बेखौ नायनोसै फैदो बे आपडेटखौ सोर होदों। दानिया फाइनालि नोंथांमोननि थाखाय अपसन थाबाय बेनो जाबाय बिथाङा ससियेल मिडियायाव टुइट खालामबाय बा आपडेट खालामबाय DGPआ जे नोंथांमोना नायनो हागोन फेसबुक पेजाव थांनानै DGP लिरनानै। दा बिथाङा बुंदों पिआरसिनि बाथ्रायाव जे जाय बिथांमोना एप्लाइ खालामदोंमोन गोबां प्रब्लेम मोनदोंमोन ना पिआरसि गैयिफ्रा। बेनो जाबाय SC ST OBCफोरा पिआरसिनि अनगायैबो गुबुन अपसन मोनबाय। बेनो जाबाय नोंथांमोना जायखिजाया एड्रेस प्रुफ होनो हासिगोन अब्लानो एक्सेप्ट जागोन। नाथाय मोनसेल' बाथ्रा बुंदों जेब्ला नोंनि जबा जागोन अब्ला पिआरसि प्रभाइड खालामथारनांगोन। नोंथांमोना जेब्ला सेलेक्ट जागोन अब्लासो पिआरसि मोनखायो नालाय आसाम स्टेटआव बेखौथ' मिथिखागौ बयबो। नाथाय नोंथांमोना दायो जायफ्रा डमिसाइल होदोंमोन भटार कार्ड होदोंमोन नोंथांमोना टेनसन लानांगौ गैया मानोना अपसन दंखायो लोगोफोर। जोंनि STफ्रा टेनसन लानांगौ गैला मानोना जों बेनिनो थागिबिखा नालाय थ' बेखायनो जोंहा इसेबां टेनसन गैया STफ्रा। दा बेखौनो आपडेट होबाय जे नाथाय जेनेरेला पिआरसि नांथारगोन। जाय ST SC OBCफोरा पिआरसिनि अनगायै अपसन दङ थ' नोंथांमोना जायखिजाया सार्टिफिकेट जेराव एड्रेस प्रुफ थानाय हरनो हागोन मानोना एक्सेप्ट जागोन लोगोफोर। दा बेखायनो नोंथांमोना जायफ्रा भटार कार्ड होदोंमोन दाखालि गोबां कमेन्ट्स खालामदोंमोन जे रिजेक्ट जासिगोन नामा होननानै। नाथाय जानाय नङा लोगोफोर मानोना जोंहा पिआरसि बिनाय गैखाथारला। जोंहा जायखिजाया डमिसाइलबो जासिगोन नोंथांमोना नटारिबाबो जागोन। जायखिजाया एड्रेस प्रुफ एबा मेजिस्ट्रिनियानो जा नोंथांमोना डमिसाइलखौनो आपल'ड खालामबानो जाबाय। आरो जायफ्रा गैथारा थ' नोंथांमोना भटार कार्ड होबाबो जागोन। आरो जायफ्रा गैया थ' नोंथांमोना आधार कार्ड होफ्लांदोंबाबो थ' नोंथांमोनाबो एक्सेप्ट जागोन मानोना आधार कार्डआवबो गासैबो एड्रेस प्रुफआ थायो। मानोना आधार कार्डखौ जानला मोनला मोनखाया नालाय थ' भटार कार्डनि थ्रुयैसो थांखायो बेनिफ्राय एड्रेस प्रुफनि थाङो थ' नोंथांमोनाबो एक्सेप्ट जागोन। थ' हायोब्ला नोंथांमोना डमिसाइलखौ होबा जाबाय जाहाथे नोंथांमोना सासपेक्ट जायोब्ला थ' डमिसाइलाबो जाथारगोन मानोना बेबो डिमान्ड दङ। दा बेनोमोन लोगोफोर आसाम पुलिसनि लेटेस्ट आपडेट। दानिया नोंथांमोना मोजां मोनबाय जानांगौ गोसोखौ जायफ्रा रिजेक्ट जाजानो गिदोंमोन। दा नोंथांमोना भिडिअखौ हानायसेबां शेयार खालामदो जाहाथे बयबो नुयो आरो बिथांमोना टेनसना खारो। जायफ्रा डमिसाइलनि अनगायै भटार कार्ड होदोंमोन थ' नोंथांमोना टेनसन लानांगौ गैया। दा बेनोसैमोन लोगोफोर आसाम पुलिसनि लेटेस्ट आपडेट। नोंथांमोना एप्लाइखौ खालामबाय थादो दिनैनिफ्रायनो खालामदो लास्ट डेटआ बारा गोबाव गैला।